सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबावनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। आं दिनैनि बे भिडिअआव गावबागाव मबाइलनि थाखाय जीमेल एप्सखौ माबोरै खुलियो गावबागावनि मबाइलाव गावबागावनो बेखौ खुलिनानै देखायगोन आं। नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै गावबागावनो गावनि मबाइलनि थाखाय जीमेलखौ माबोरै खुलियो बेखौ सोलोंनानै लानो हागोन। बिदिबा फै जागायजेनसै। आं नेटखौ अन खालामनानै लाखाबाय। बेनि उनाव आं जीमेल एप्सआव थांगोन। जीमेल एप्सआव नै जेब्लानाखि नोंहा जीमेल मोनसेबो गैया होमबा लगइन बा साइन इन देखायो। आंना दंखायो ओंखायनो बिदि देखायदों। नैबाव एड खालामनोसै एड एनादार एकाउन्टआव। ओमफ्राय बिनि उनाव नैबाव गुगोलाव सोनोसै आङो। बे गुगोलाव सोबा नैबिदि माबा जायो लडिं जायो। दसे टाइम नांगौ बेयाव। ओमफ्राय जाबाय नै। ओमफ्राय दाना गोदान खुलिनो थाखाय नैबाव क्रिएट एकाउन्टआ सोनोसै। ओमफ्राय फर माइ सेल्फ बेनि उनाव फार्स्ट नाम ओमफ्राय टाइटेल होनांगौ। ओमफ्राय नाम होखांनानै गोजौआवहाय नाम होबाय गाहायाव सारनेम होबाय टाइटेल ओमफ्राय नेक्स्ट होबाय। ओमफ्राय दाना डेट अफ बार्थ नांगौ। ओमफ्राय जेन्डार नेक्स्ट होबाय। ओमफ्राय दाना नै बेबायदि ओंखारदों। दा माखौ लायो नोंनि गोसो। नैबे आं गोजौनिखौ लानोसै। आरो गोजौनिखौ लायाबा जुदि नैबाव क्रिएट अन योर अन जीमेल एड्रेस सोबानो जायो। गोजौनिखौ लानोसै आङो। जुदि नोंथाङा बेनिखौ फसायाबा नैबाव गाव होनानै नायनांगोन। जुदि जागोन बायदिबा जागोन होननानै देखायखागोन आरो जाया बायदिबा माबा गोजा देखायगोन। ओमफ्राय बेखौ लाबाय नालाय दाना नै नेक्स्ट होनसै। आंनि जीमेला बे जागोन। ओमफ्राय दाना पासवार्ड नांगौ। नै पासवार्डआबो स्मल लेटार केपिटेल लेटार नाम्बार ओमफ्राय स्पेसियेल केरेक्टार नांगौ। दाना पासवार्ड सेट खालामखांबाय आङो। केपिटेल नांगौ ओमफ्राय स्मल लेटारबो नांगौ ओमफ्राय नाम्बार नांगौ ओमफ्राय मोनसे स्पेसियेल केरेक्टार होनो बेखौ नांगौ। ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट होनोसै। जाबायानो नै येस आइ एम इन खौ सेबबाय। ओमफ्राय आंनि माबाया जीमेलानो बेबायदि जागोन। बिनि उनाव नेक्स्ट एग्रियाव सोबाय। जाबाय नै। जाबाय। नोंथांमोनहाबो दिनैनि बे भिडिअखौ नायनानै गावबागाव मबाइलजोंनो जीमेलखौ माबोरै खुलियो बेखौ खुलिनो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।